खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 2 अक्ट'बर 2021 सनिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि बोलोआ जोबोरैनो लोरबां जागोन। गुबुनजों थगायजानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोआव जिंगाया बांगोन। गोसोखौ दिनै जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो अदेबानि हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गोबां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। फिसाज्ला एबा फिसाजोनिफ्राय हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। लाइमोनफोरा नाथाय जोबोर आला खाला जागोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि गोसोखौ बोनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन आरो मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आयआ बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै सुस्रांनो हागोन। सिगांनि आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनो हागोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। आयआ बांगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। गुबुननि हेफाजाबखौ मोननानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। बहाबा थांनो खाबु मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना बारा मोजां नङा। जेरावबो अपमान जानांनो हागौ। सोरजोंबा रायखोमा जागोन। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। जायखि खामानियाव आखाइ होआ मानो सांग्राङै मावनांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा गोरोबलायनाय नङा। गोसोआ देबारनांगोन। मानिबा जाहोनाव गोबां रागा जोंफ्लांनो हागौ। समाजाव बयजोंबो गनायजानो हानाय नङा। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सांग्रां जानाया गाहाम। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां। जेरावबो देरहासार जानो हागोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन। गोसोआव बोलो बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनलायगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन।
देहाया मोजाङैनो थागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव गोबां मान मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन सेंग्रा सिख्लाफोरा जोबोद रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बयनिबो अननाय आरो अनसायनाय मोननो हागोन जेरावबो जाफुंसार जानो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन गोबां रोखोमनि हेंथा फैनो हागौ सोरनिबा गाज्रि नोजोर गोग्लैनो हागौ नाथाय अब्लाबो गावनि रोंगौथिखौ गुबुननि सिगाङाव दिन्थिनो हागोन आरो बयजोंबो बाख्नायजागोनबो समाजाव लोगो लेवा बांगोन गोसोनि साननाया जाफुंगोन रांखावरियाव मोजां गोबां मुलाम्फा मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा गोदान सुबुंजों बहाबा लोगो मोनलायगोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन समाजाव बयजोंबो अनसायजागोन देहाया मोजाङैनो थागोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव लोगो लेवा बांगोन गावनि गोसोखौ हमथानो एबा बुरखायनो हागोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोबां सुबुंनि गेजेराव बाहागो लानो खाबु मोनगोन समाजाव गोबां मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन लिरनाय फरायनायाव आखा फाखा जानो रोंगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन गोबां खामानियाव मुखुब थागोन गोसोनि साननायफोरा अदेबानि जाफुंसारगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ लोगोफोरनि हेफाजाब मोननाय नङा सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन सांग्रां जानाया गाहाम गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन अदेबानि गोसोनि बोलोआ बांगोन समाजावबो मान मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो मेंनाय मोनगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन समाजाव लोगो लेवा बांगोन गोसोआव मोजां साननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सोरजोंबा गोबां अनसायजागोन गोसोनि बोलोआ बांगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो अदेबानि नाङा फाङा खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां नाथाय सांग्रां जानांगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव दिनै अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन गुबुना खहा खालामनो नाजागोन सांग्रां जानायनि गोनांथि दङ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन गोसोआ दिनै जोबोर सांग्रां जागोन
देहाया मोजाङैनो थागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आयआ बांगोन गुबुना खहा खालामनो नाजागोन नाथाय खहा खालामनो हानाय नङा सोरजोंबा बाख्नाय जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम अदेबानि समाजाव मान मोनगोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसाया बांगोन मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन नाथाय अब्लाबो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन देहाया मोजाङैनो थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोनि साननायफोरा देबोर नांगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांगोन गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन देहाया मोजां थानाय नङा लोमजानाय मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां आयआ बांगोन मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन नाथाय सोरबा लोगोनि गाज्रि नोजोर गोग्लैगोन सांग्रां जानाया गाहाम गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होयोब्ला गाहाम फिथाइ मोननो हागोन गोसोआ दिनै जोबोर आला खालाबो जागोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों